थारैनो दिनै गोजोनथाव बाथ्रा गिबि गिबियावनो आङो XNDB वेलफेयार एसोसिएशननि गाहाय नेहाथारि जानानै गासिबनिसिमबो सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय आरो नैथियाव जोंहा थांनाय जे बेखौ लाखिनानै गिदिरथार मोनसे जाफुंसारनाय हाबाफारि जोंहा जाय बिथांमोनहा गाव गावनि दुंब्रु थैखौ बावलांबाय हारिनि थाखाय जाथिनि थाखाय दिनै बिथांमोननि मुंख्लंनि मुङाव सरकारनिफ्राय 5 लाख करि अनसुंथाइखौ दिनै होफुंनो हादों गासा 200नो दिनै बिनि थाखायनो जोङो दिनै XNDB वेलफेयार आरो गासै जोंनि मुंख्लं नखर आरो गासैबो XNDBनि जानानै जोंहा बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' सारनो जों XNDB जानानै जोङो सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोयो आरो जाय बिथांमोना दिनै 5 लाख मोनदों आरो बिथांमोननि न'खरनिसिमबो आङो गुरैयै खावलायहरनो लुबैदों जे दिनै गोबां न'खरानो नंगौ नोरजिया जानानै दङ दिनै बिथांमोननि थाखाय बे 5 लाख राङा गोबां मदद जागोन आरो बे 5 लाख रांखौहाय जेन मोजां खामानियाव बाहायो आं बेखौबो फेमिलिफोरखौ रिक्वेस्ट खालामहरदों आरो दिनै गोजोननाय बावनांगोन जों XNDBनि हिसाबैबो जोङो गोजोननाय बावहरदों जोंहा बिटिआर सरकार आसाम सरकार आरो भारत सरकारनिसिम जे दिनै जोङो बिनि थाखायनो XNDB हिसाबै जों गोबाव समनिफ्रायनो जों हम मिनिस्टार सारनोबो जों मेम'रेन्डाम होबोदों स्टेटआवबो जोङो मेम'रेन्डाम होबोदों लोगोसे जोङो बिटिआरनि चिफ सारनोबो जों मेम'रेन्डाम होबोदों जे जोंनि थालांनाय एक्स ग्रेसिया बेफोरखौ मोनफुंनांगौ होननानै थिग बेबायदिनो दिनै गनानै दिनै सा 200नो बे चेकखौ होनो हाबाय बे सक्षम हिसाबै बे बिराद गिदिर जोंनि थाखाय XNDBनि थाखाय जाफुंसारनाय आरो बिनि थाखायनो जोङो गोबां धन्यबाद बावहरबाय गोजोनथोंसै ओरैनो राननाय हिसाबै फार्स्ट पेज हिसाबै जोंहा सा 40नो होदों सेकेन्ड पेज हिसाबै 201नो होदों आरो थार्ड पेज हिसाबै सा 200 दिनै फोर्थ पेज हिसाबै जोंहा सा 200 गासै दाजाबनानै 641खौ दिनै जोङो XNDB जोंहा मार्टियार फेमिलिनो जों होफुंनो हाबाय थाबावनाया जोंहा दासिमबो 3111 दङ बेखौबो जोङो सम फैनाय लोगो लोगो जों बेबायदिनो दाबि खालामबाय थागोन आरो जोङो मोनफुंनायखौ जोङो अराय सम जोङो नाजालांबाय थागोन।